Này, ra cái lô thằng này rồi, ba mẹ ca đi lấy thằng đừng. Này. Này, việc ôi đi cái nên vậy. Ủa ta thì mới lại. Này. Này. Mulai setelah. Jesparखौ सिख्लाव दोनलांनो नागिरदों आं नै जेसपारा गाखोदो खाजा लालायबाय नै जेसपारा दोलाय आं थांफाला जेसपार दे माइ मारा होगासिनो दङ माइ फुरा बिसिबा बुरजाखा नै सिखोगासिनो दङ थामाम ओंखाम गोरलै जाखांबाबो जोबा मा बियो मा माइ बे नाग्रि नैबे माइब्रा ओमफ्राय नैबे रनजित बिसिबा बुरजा होगासिनो जोबा दाबो होगासिनो दाबो जोबाखै ओमफ्राय माइ मारा होगासिनो दङ नोगोर बुरजा 5 बिगा गायनाय जेसपारखौबो लायनांसिगौ टाइम जाबाय जा सान्दुंलै 12 साराय 12 जाबाय जेसपारखौ लायनो थांगासिनो दं आं नै दावा माइ मारा होगासिनो दङ फैनांबाय टाइम जाबायना जेसपारना गामसा गानना फैदों आं नै गामसा गाननानै स्कुलाव थांगासिनो दङ दा मानसिफ्रा नायनानै एसे नायगोमोसिगोनदां माइ मारा होगासिनो दंमोन ना नुबैयाखिसै आं दा नायनोसै र' ना सारनाय जायोना मायो जेसपारखौ लाना फैबायलै स्कुलनिफ्राय जेसपारा फैबाय नै ओंखामबो उखैबायलै मिरामिससो दिनैहाय ओंखामा खहाब मोनना खहाबलाथाय समबारसो ना मानदेसो दिनै Mandi nalle mandi, itu sana go. Mandi ba mandi sana go naमा? Daबो होगासिनो दं माइआव नै जोबा. Dresa खुदो जेसपार. Dresa खुदो dresa. Jespar लानाबो दासो नै न' मोनबाय. मासेयानो थोगोन बेलाय फवासेनि बाराबावसो फवासेनि बारा दंखाबायना मासे ओरैहाय न'खरथाम गिदिर आयै बेखौ मानो लाबोखो न'खरथामनो मासे न' खाथिनि मानसिफोरनो हैबाय न'खरब्रै न'खरबा 10 न'खरसोनो होना राननांगौ नै एसे हाफ्राव सारनाय ना सारलायलायबाय आङो नाखौनो मोनजाया हनै समबारसो दिनैहाय मा जानांगौ बेयो नाया लांदां मारै मारै हागुङावनो खारला लांजोबखो नायानो खारग'लांजोबबाय हागुङाव लाबोखानायानो गामिनि संसारब्रा बियो माफा हैबाय न' खाथिनि मानसिफोरनो